साफ्रोम ख्रीष्टप्रिय नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। जाय जिसु ख्रीष्टआ नैथि बारनि थाखाय फैनो गोनां नोंखौ आंखौ लांनो थाखाय बै जिसु ख्रीष्टनि जय जयकार जाफ्लायथों आरो लोगोसेयैनो बै जिसु ख्रीष्टनिनो बे पृथिबियाव रायजो जाफ्लायथों आरो सारा पृथिबिनि मानसिफोरनि हान्थुआ बेनि मोखाङाव गुग्रुबथों आरो बे जिसु ख्रीष्टनिनो जय जयकार जाफ्लायथोंसै आमीन। ख्रीष्टनि बोसोनखौ खोनासंनो मोजां मोनग्रा, ख्रीष्टनि बोसोन बायदि सोलिग्रा, ख्रीष्टनि बोसोनखौ नायगिरबाय थाग्रा ख्रीष्टप्रिय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो लानानै फैदों सैताननि 10टा खामानिनि बिसय। जों बेखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। बे सैताननि 10टा खामानिखौ आबुङै मोनथिजोबनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो गोनां जागोन। दा बेवहाय खावलायदों नोंथाङा जेन जोबजासिम नायगोन, बाथ्राखौ जेन रोखायै बुजिहोयो आरो बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ सानफ्रोमबो खोनासंबाय थानो थाखाय आंनि बे बड' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक बटनखौ थुनानै होगोन। नोंथांनि लाइक थुनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय मटिभेट खालामो, थुलुंगा होयो। आं सानफ्रोमबो गोदान भिडिअ लाबोनो गोसो जायो। दा बेयावखाय मोनसे लाइकखौ होनानै होगोन। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों नो ड्रामा नो टेक अनलि गड्स वर्ड्स। दे अब्ला जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों सैताननि 10टा खामानि, जि खामानिखौ मण्डलिफोरनि सायाव लानानै फैयो, बेक्तिगत जिउआव लानानै फैयो, एटेक खालामफैयो, सैताननि बे 10टा स्ट्रेटेजिसफोरखौ जोङो नायदोनि। बे बाथ्राखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिफोरा मोनथिना थानाया मोजां, मानोना सैतानानोथ' मण्डलिफोरखौ सिफायो, सैतानानोथ' बेक्ति ख्रिस्टियान बेक्तिफोरखौ सिफायो, नस्थ' खालामो। दा बेयावखायनो सैताननि बैफोर खामानिफोरखौ मोनथिना थानाया मोजां। बेयावखायनो पौला 2 करिन्थियानि 2:10 ओरैहाय बुंदों, नोंसोरो सोरनिबा दाय मावनायखौ निमाहा होयोब्ला आंबो बिखौ निमाहा होयो। मानोना जेब्ला आङो निमाहा होयो, नंथारगौयै आङो माबाफोर निमाहा होनांगौब्ला सैताना जोंनि सायाव लाय मोनि बादि नोंसोरनि थाखाय आङो ख्रिस्टनि सिगाङाव निमाहा होगोबोयो, मानोना जोङो सैताननि साननायफोरखौ मोनथिगौ। बेयावखायनो पौला बे बाथ्राखौ रोखायै मोजां मोनथिखादों जे मोनथिहोदों सैताननि साननायफोरखौ जों मोनथिखागौ होननानै। सैताना लागारबो गाज्रिखौल' सिन्ता खालामो, गाज्रिखौल' मावनो सानखायो। अनजाग्रा प्रियफोर, बाथ्राखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो सैताननि बिसय जोङो एसे नायग्रोनांगोन। सैतानालाय सोरथो? जेब्ला इसोरा सोरगोनि आर्फफोरखौ दादोंमोन, बै समावहाय आर्फफोरनि गाहायफोरखौबो दादोंमोन आरो सासे समायना आर्फ दैदेनगिरि दादोंमोन, जायखौ जोङो लुसिफार होननानै मोनथियो। जाय लुसिफारा इसोरनि बै गोथार हाजोआव थायोमोन। बै समाव बिनियाव दुगा गोसोआ फैबाय, मोनसे घमण्डी गोसोआ फैबाय आरो इसोरनि स्थानखौ लानो हास्थायनाया फैबाय, इसोरनि जायगाखौ लानो हास्थायनाय गोसोआ बिनियाव जागायबाय आरो बियो पाप मावबाय। बै समावहायनो बियो सैतान जाबाय आरो बियो सोरगो रायजोनिफ्राय इसोरजों नारख्लाय हरजाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफ्रा लुसिफारजों लोगोसे दंफायोमोन, गोबां आर्फफोरा बेजों लोगोसे नारख्लाय हरजादों, जायखौ जोङो जिहेजकेलनि 28:13 14 सिरियाव मोननो हायो। आरो लोगोसे बे सैताननिनो मुंखौ बाइबेलाव गोबां रोखोमनि मुं होनानै गाबज्रिनाय जादों। बेलजुबुल होननानैबो गाबज्रिनाय जादों, फुंनि हाथरखि होननानैबो मुं मुंख'नाय जादों आरो संसारनि राजकुमार होननानैबो बुंनाय जादों आरो संसारनि इसोर होननानैबो मुंखौ मुंख'नाय जादों। जाय बाथ्राफोरखौ जोङो जेसायानि 14:12 सिरि, 2 करिन्थियानि 4:4 सिरियाव मोननो हायो। दे दानाबा जोङो सैताननि बे 10टा स्ट्रेटेजिस एबा खामानिफोरखौ जोङो नायदोनि। सेथियाव दङ, सैताना नंखाय बुंहोयो आरो सन्देह खालामहोयो, जायखौ जोङो ज'हननि 9:44 सिरियावहाय मोननो हायो। बाइबेला जोंखौ स्पष्ट खालामदों जे सैताना थगायग्रानि बिफा, मिसुलियानि बिफा होननानैहाय जोङो मोनथिगौ। बाइबेला बेखौ मोजाङै मोनथिहोदों। जों आरो जागायजेननायाव मोननो हादों जे हावाखौ सैताना माबायदि नंखायै मिसा बाथ्रा बुंनानै थगायनानै पापआव खोख्लैदोंमोन। जों बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ आरो बे सैताना बै आदम हावानिफ्राय लानानै दासिमहालागै नंखाय मिसुलिया मानसिफोरखौ थगायगासिनो दङ। जेब्ला सासे मानसिनियाव सैतान आत्माया हाबो, अब्लाना जोङो नुनो मोनदों जे बै सैतान हाबजानाय, सैतानजों बुंफबनानै थाजानाय बेक्तिया गोबां बाथ्राफोरखौ बुङो आरो बै समावहाय गोबां ख्रिस्टियान पास्टरफोर, ख्रिस्टियान मिशनारिफोर, ख्रिस्टियान सुबुंफोरा बै सैतानजों रायज्लायो। जों बेखौबो नुनो मोनदों।
आरो बै रायज्लायनाय समावहाय सैताना बायदि बाथ्राफोरखौ बुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, सैताना जागायजेननायनिफ्रायनो नंखाय बुंग्रा, मिसलिया बुंग्रा, थगायग्राखा। बै सैताना माबोरै सैथो बाथ्राखौ बुंनो? दिनै जोंनि गेजेराव बैबायदि सैताननि बाथ्राफोरखौ लानायखाय मण्डलियाव माब्लाबा गोबां गुलाय गुजायबो जादों। दा बेयावहाय बे बाथ्राखौ गोसोखांगोन जे इसोरनि बायग' गोथार बाइबेला जोंखौ मोनथिहोखादों सैताना जागायजेननायनिफ्रायनो मिसलियानि बिफा, नंखाय बुंग्रानि बिफा होननानै मोनथिहोखादों। दा बेयावहाय बे बाथ्रायाव रोखा जानानै थागोन सैताना माब्लाबाबो सैथो बाथ्राखौ बुङा। दा बेयावहाय बैबायदि जेब्ला मानसिनियाव सैताना हाबगोन, सैताना बायदि बाथ्रा बुंगोन, बेजों रायज्लायनांगौनि दरखार गैया। मानोना सैताना माब्लाबाबो सैथो बाथ्रा बुङा। देवब्ला प्रियफोर साबधान जागोन। नैथि बाथ्रायाव थांदोनि सैताना मानसिफोरखौ फोथायनायनिफ्राय उनफिन होयो। जेरावहाय जोङो इब्रायारि 3:12 मोननो हायो। जेरैहाय मोनसे एग्जाम्पल होनो हास्थायदों बे बाथ्राखौ रोखायै बुजिनो थाखाय। जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव इसोरखौ फोथायग्रा व्यक्तिफोरनियाव गोबां व्यक्तिनियाव मोनसे गोसो दङ। बे जाहैबाय जोङो इसोरखौ खुलुमनो थाखाय गिर्जा न'आव थाङाब्लाबो जायो, गिर्जायाव थाङाब्लाबो जोङो इसोरखौ खुलुमनाय जायो, जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय जायो होननानै गोबां व्यक्तिफोरनि गोसोआव बे साननाया दङ। आरो बे साननायखौ होनायनि गेजेरजोंनो सैताना जोंफोरखौ फोथायनायनिफ्राय उनफिन होनानै दोनदों। मानोना सैथो बाथ्राया बेसो जे जोङो इसोरखौ खुलुमनो, सिबिनो, खौसेथि थुलुंगा होज्लायनो गिर्जा न'आव थांनांगौ। इसोरा बेखौसो जोंखौ थुलुंगा होदों। नाथाय बै सैताना जोंखौहाय बेबायदि फोथायनायनिफ्राय उनफिन होनानै जोंखौ बबेबा हाखराव खोख्लैनानै दोनो। बेबायदिनो मण्डलि फोथायारिफोरनि गेजेराव दिनै गोबां उनफिननानै दङ फोथायनायनिफ्राय। जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय फोथायनायफोरखौ सैताना सोना होनानैहाय जोंखौ गोबां फोथायनायनिफ्राय उनफिन होनानै दोनदों। दानाबा जोङो थामथि सैताननि एटेकनि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सैताना फोथायारिफोरखौ दायनिगिरि खालामो, जायखौ जोङो नुजाहोजानाय 12:10 मोननो हायो। सैताननि खामानियानो जाहैबाय दायनिगिरि खालामनाय, फोथायारिफोरखौ दायनिगिरि खालामनानै सोरगो रायजोनिफ्राय बनसित खालामनाय, सोरगो रायजोनिफ्राय अननाय। बे खामानिखौनो सैताना मावो, दस खालामो, दायनिगिरि खालामो, जेन साफ्रोमबो व्यक्तिफोरा सोरगो रायजोखौ मोननो दाहाथों, गावजों लोगोसे नोरगआव थांथों। बेयावखायनो सैताना दसि दिन्थिबाय थायो। जेरैहाय जबखौबो इसोरनि सिगाङाव दायनिगिरि दिन्थिहैदोंमोन। थारैनो बियो नोंखौ फोथायमारोना होननानैहाय सैताना इसोरजों सावरायहैदोंमन, दायनिगिरि दिन्थिहैदोंमोन। आरो बे खामानिखौनो सैताना गोदोनिफ्रायनो मावबोगासिनो दङ, दसि खालामनाय, दायनिगिरि खालामनाय। आरो जोंनि गेजेराव माबा मोनसे दायनिगिरि जायोब्ला, दाय जायोब्ला, गोरोन्थिफोर जायोब्ला बेखौनो मानसिफोरनि गोसोआव थानानैहाय दायनिगिरि दसि होननानै निमाहा होयै खालामनानै दोननो नागिरबाय थायो। बे जाहैबाय सैताननि खामानि। देवब्ला प्रियफोर, जोङो ब्रैथि सैताननि खामानि एटेकखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सैताना पाप मावहोयो, जायखौ जोङो 1 ज'हननि 3:8 मोननो हायो। बाइबेला जोंखौ रोखा खालामो जे जायफोरा पाप मावबाय थायो, बे पाप मावबाय थानाया सैताननिफ्राय जायो। सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसिफोरखौ पाप मावहोबाय थादों आरो बे सैताना दाबो मावहोगासिनो दङ। जायफोरा पाप मावो बिसोरो सैतानजों दैदेनजानाय। बे सैताना जागायजेननायनिफ्रायनो मानसिखौ पापआव खोख्लैहोबोगासिनो दङ। आदम हावानि बिसाज्ला, बेनिफ्राय लानानै दिनैसिम। आरो सोरबायदि व्यक्तिया, सोर फोथायारिया बबे पापआव गोग्लैगोन, बबे पापआवहाय बे मानसिखौ खोख्लैनांगौ, बे बिसयाव सैताना पारगत। सैताना बे बिसयाव मोजाङै मोनथिगौ आरो फोथायारिफोरखौ बेबायदि पापआवनो खोख्लैनो थाखाय सानफ्रोमबो थामथिम थाबाय थायो। दानाबा जोङो बाथि सैताननि खामानिखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सैताना जोंनि जिथु फेल'शिप लाज्लायनाय, बे फेल'शिप लाज्लायनायखौ सेफायना होनो हास्थायो। बेखौ जोङो माथाइनि 13:27 मोननो हागोन। जुदास इस्करियोतनि बाथ्राखौ जोङो नायदोनि। जि जुदासआ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दङमोन, जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे फेल'शिपआव दङमोन, लोगोसे जिसु ख्रिस्ट'जों थायोमोन। नाथाय बे जुदास इस्करियोतनियाव सैताना हाबनानै, बिनि गोसोआव सैताना हाबनानै बेखौहाय जिसु ख्रिस्ट'निफ्राय माबायदि एरख'खो, जिसु ख्रिस्ट'निफ्राय माबायदि गोजान खालामखो, जों बेखौहाय रोखायै मोनथिगौ। बियो जेब्ला जिसु ख्रिस्ट'निफ्राय गोजान जाबाय, अब्लाना बियो बै दुश्मनफोरजों आखाइ मिलायबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौनो बियो फानबाय।
जों बेफोर गासै जारिमिनफोरखौ मोनथियो। अनजा ख्रीष्ट प्रियफोर, बै सैताना जोंखौ इसोरनिफ्राय अरायबो इसोरजों लोगोसे थानायखौ, इसोरजों लोगोसे फेल'शिप लाज्लायनायखौ, बे इसोरखौ खुलुमनायखौ बे सैताना जोंखौ अरायबो हास्थायो गोजान खालामबाय थानो। मण्डलियाव थांनानै, गिर्जायाव थांनानै सोरबा बेक्तिजों आर'ज खालामनाय, सोरबा बेक्तिजों मेथाइ खननाय, बे इसोरखौ रंजा खुसियै खुलुमनाय, बेफोरबायदि गासैखौबो सैताना नायनो हाया, जोंखौ गोजान खालामनो सानफ्रोमबो हास्थायबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, आरोबाव मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन, जुदास इस्करियोतनि बाथ्राखौ। बे जाहैबाय जेब्ला बियो जिसु ख्रीष्टनिफ्राय गोजान जाबाय, सैतानजों आखाइ मिलायबाय, जोबनायाव जुदास इस्करियोतआ गावनि जिउखौबो फोजोबस्रांनो गोनां जाबाय। गावनि जिउखौ बियो हगारबाय, फासि जानानै थैनो गोनां जाबाय एबा थैबाय। जों बावहाय मोनथिनो मोनो, जेब्ला जोङो जिसु ख्रीष्टनिफ्राय गोजान जागोन, जेब्ला जोङो जिसु ख्रीष्टनि फेल'शिपनिफ्राय गोजान जागोन, अब्ला जोंनियाव समयसा जेंनाया फैगोन। जोङो जिउमायाव थैनो गोनां जागोन। अनजाग्रा प्रियफोर, आरो सैताना बेखौनो हास्थायो। अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, दे अब्ला दिनैनि थाखाय आं बेसेबां दोनथ'नो हास्थायदों। नैथि पार्ट लाबोबावगोन, मानोना गोबां गोलाव जागोन भिडिअ'आ। दा बेयावहाय आं दिनैनि थाखाय सैताननि जिथु खामानि बेखौ मोनबा बुंनानै दोनथ'नो हास्थायबाय। नेक्स्ट उनावहाय बै मोनबाखौ लाबोबावसिगोन। दा बेयावहाय बै मोनबाखौबो नायनो थाखाय नोंथांमोना नेनानै थादो। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि बे भिडिअ'खौ खोनासंनायनि गेजेरजों, नायनायनि गेजेरजों आशीर्बाद मोनदोंब्ला, मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन, आरो लोगोसे हायोब्ला भिडिअ'खौ शेयार खालामगोन। दे अब्ला जोबनायाव बयनिसिमबो जै मसीह होननानै आंनि भिडिअ'खौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।